हाय लोगोफोर, दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन कारेन्ट एफेयार्स जुननि कारेन्ट एफेयार्सनि माखासे कुइसन्सफोर नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन, जाय नोंथांनि थाखाय नेक्स्ट एग्जामनि थाखाय हेल्पफुल जानानै फैगोन। जानो हागौ बे नोंथांनि टेट, आरआरबी, एपी, एसएससी जिखुनु जाया मानो आरो नोंथाङा नङाब्ला बेंकिं बायदिसिनायाव जेरैखि जाया मानो नोंथांनि थाखाय कारेन्ट एफेयार्स पार्टनिफ्राय बे आंनि दा सिलेक्शन कुइसन्सनिफ्राय नोंथाङा मोनसे नङा मोनसे एन्सार मोननो हाथारगौ, कुइसन मोननो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंथाङा दानो चेनेलखौ भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो नोंथाङा दासो बावैसो फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल बाटनखौ थुनानै होबानो जाबाय। फैदो जोङो दावगायदिनि फार्स्ट कुइसनाव नोंथांमोननि थाखाय मा लाबोनानै होफैदों। बाहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा फारियै हु इज द निउ स्पिकार अफ लक सभा। बावैसो नोंथांमोनहा आंनि जानाखि भिडिअ नायबाय थादोंमोन बे समाव नोंथांमोना नुदोंमोन जानो हागौ स्पिकार लक सभानि स्पिकारखौ आं बाहाय होदोंमोन, नाथाय बियो गोदानै सोलायबाय, नै दाख्लैसो सोलायदों। हु इज द निउ स्पिकार अफ लक सभा बाहाय अपसन मोनब्रै होनाय जादों नोंथांमोननो थाखाय। फार्स्टआव नुनो मोनदों रामनाथ कविन्द, बिआव नुदों राजनाथ सिंह, ओमफ्राय सिआव नुदों ओम बिरला आरो डिआव नुदों नरेन्द्र मोदी। दा बाहाय बेनि राइट एन्सारा जाहैबाय सि, ओम बिरला। गोसोआव ला, ओम बिरलाया जाहैबाय निउ स्पिकार अफ लक सभानि निउ स्पिकार। बेनिफ्राय नोंथांमोना अपसन एआव होदोंमोन रामनाथ कविन्द, बे जाहैबाय जोंनिया प्रेसिडेन्ट अफ इन्डिया प्रेजेन्ट। बेनिफ्राय राजनाथ सिंह नुनो मोनदों नोंथांमोनहा, बेयाव नुनो मोनदों राजनाथ सिंहआ सोरमोन। थांनाय टार्माव बियो जुदामोन, नाथाय दा आलादा जाबाय। थांनाय टार्माव बिथाङा हम मिनिस्टारमोन, नाथाय बिथाङा दा आथिखालाव मा जानानै दंगासिनो, डिफेन्स मिनिस्टार अफ इन्डिया। बेनिफ्राय नरेन्द्र मोदी बिथांखौथ' नों मिथिखागौ, प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया प्रेजेन्ट आरो फर्मारबो बिथाङा 2.0 होननानै बुङो जायखौ। दा अब्ला नैबे कुइसननि थाखाय एन्सारा जाहैबाय नोंथांमोननो ओम बिरला। नोंथांमोनहा जेबो साननो नाङा, मोनसे कुइसन्सआवनो नोंथाङा मोनब्रै एन्सार मोनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव जादों नोंथांनि कुइसना जाहैबाय व्हाट इज द नेम अफ स्किम फर प्रभाइडिं क्लिन ड्रिंकिं वाटार। क्लिन ड्रिंकिं वाटारनि स्किमनि मुङा मा होनदों, जायखौ 2024 सिम बे स्किमखौ लानाय जादों। बे स्किमनि मुङा मा होनदों, अपसन ए, बि, सि, डि दङ बाहाय। अपसन एआ जाहैबाय नोंथांनि एन्सार, अपसन एआ राइट एन्सार। बे जाहैबाय नल से जल, बेखौ गोसोआव लानांगोन, नल से जल। बावैसो बेखौ लन्च खालामनाय जादों स्किमखौ। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय हु इज द विनार अफ फेमिना मिस इन्डिया 2019। फेमिना मिस इन्डिया 2019आव नोंथांमोननि थाखाय विनारा सोर जादोंमोन, जोंनि भारतआव सोर जादोंमोन। बेयो कुइसनसा नोंथांमोना फार्स्टआव नुनो मोनदों सुस्मिता सेन, सेकेन्ड डेजी बसुमतारी, थार्ड श्रीदेवी आरो फोर्थआव नुनो मोनदों वर्ल्ड सुमन राव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय वर्ल्ड सुमन राव। नामा एक्सुवेलि सुमन राव, नाथाय विनार जानायनि थाखाय बिथांखौ वर्ल्ड होनाय जादों, वर्ल्ड सुमन राव। बिथांखौ नोंथांमोना गोसोआव लानो नांगोन। बेनिफ्राय फार्स्ट सोरमोन, नोंथांमोननि थाखाय बयबो ससियेल मिडियायाव नुबाय थादों जानो हागौ, जोंनि बर'निफ्राय सासे बाहाय बसुमतारी, दैजी बसुमतारी रानार्स आप, फार्स्ट रानार्स आप मोननाया बिथाङानोमोन, बयबो मिथिखागौ। बेनिफ्राय सुस्मिता सेन फार्स्टआव नुनो मोनदों, बिथाङा सोर, बिथाङा फार्स्ट मिस वर्ल्ड फ्रम इन्डिया, बेखौ गोसोआव लानो नांगोन, सुस्मिता सेन। बेनिफ्राय थार्डआव नुनो मोनदों श्रीदेवी। श्रीदेवीया सोर, श्रीदेवीया जाहैबाय हिन्दी सिनेमानि एबा बलिउडनि फिल्म सुपारस्टार एक्ट्रिसमोन श्रीदेवी। बिथाङा रुंसारि जालांबाय, बिनि सायावबो सोंनो हागौ श्रीदेवी बिथाङा, नोंथांमोना बेखौ गोसोआव लानो नांगोन। बिथाङा मोनसे गोसोआव लानो गोनाङा जाहैबाय थांनाय 2018नि जेनाखि जोंनि भारतनिफ्राय जेनाखि फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय होनाय फिल्म एवार्डमोन, बे फिल्म एवार्डआव श्रीदेवीया बाहाय बेस्ट एक्ट्रिस मोननो हादोंमोन, बेखौ गोसोआव लानांगोन। आं सिगाङावनो मोनसे भिडिअ हगारखांखाबाय, नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोननो हागौ, डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेखौ नायबानो जाबाय। थांनाय 2018नि फिल्म एवार्ड 2018 बेनि सोमोन्दै डिटेल्स नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। बेयाव श्रीदेवीया बेस्ट एक्ट्रिस हिसाबै मोननो हादोंमोन बलिउडनिफ्राय। बेनिफ्राय नेक्स्टआव आवगायबोदो, बेयाव नुनो मोनदों नोंथांमोनहा फारियै अपारेशन सानराइज 2 वाज कन्डाक्ट बाय। अपारेशन सानराइज 2आ सोरजों कन्डाक्ट खालामजादोंमोन, बाहाय माखासे कान्ट्रिफोरनि गेजेराव जादोंमोन, इन्डिया एन्ड पाकिस्तान, इन्डिया एन्ड USA, इन्डिया एन्ड चाइना, इन्डिया एन्ड म्यानमार। बाहाय बबेया जादोंमोन, राइट एन्सारा जाहैबाय नोंथांमोननि थाखाय इन्डिया एन्ड म्यानमार। बावैसो नोंथांमोना सिगाङाव म्यानमाराव माखासे एक्सट्रिमिस्टफोरखौ अपारेशन खालामनाय इन्डियानि जयेनजों, इन्डिया आरो म्यानमार मिलिटारिजों जयेन जानानै माखासे एक्सट्रिमिस्टफोरखौ होखारहरनायनि खोथा मोनबाय थादोंमोन, जेराव जोंनि आसामनिफ्रायबो मोननै आरो नागानि मोनसे गोबां हानजाफोरानो बाहाय थिनहरजानाय जादोंमोन। बे अपारेशननि मुङानो जाहैबाय अपारेशन सानराइज 2।
बेखौ इन्डिया आरो म्यानमार सरकारा जयै खालामदोंमोन, गुबुनफोरा गासिबो नङा। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानो नाङा। D नाम्बार दङ इन्डिया एन्ड म्यानमार। नेक्स्ट कुइसनाव दङ हु इज द प्रेजेन्ट लिडार अफ द हाउस अफ राज्य सभा? राज्य सभानि दानि लिडारा सोर? राज्य सभा हाउसनि लिडारा सोर होनदों बाय M.K. गान्धी, थावार चान्द गेहलट आरो अमित शाह नुनो मोनदों नोंथांमोनहा। बाहाय राइट एन्सारा जाहैबाय बियाव दङ नोंथांमोना नुदों थावार चान्द गेहलट। बिथाङानो जाहैबाय लिडार अफ हाउस राज्य सभा। बेनिफ्राय फार्स्टआव नुदों M.K. गान्धी। M.K. गान्धीखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ। सोर बे? मोहनदास करमचान्द गान्धी अर्थात महात्मा गान्धी। बिनि गुबै मुं मोहनदास करमचान्द गान्धी। बेनिफ्राय नुनो मोनदों थार्डआव अमित शाह। अमित शाहया सोर बिलाय? अमित शाहया थांनाय बाराव BJPनि लिडारमोन, प्रेसिडेन्टमोन, नाथाय दा आथिखालाव प्रेजेन्टआव अमित शाहया जाहैबाय प्रेजेन्ट हम मिनिस्टार अफ इन्डिया। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हाट इज द नेम अफ डिजिटेल वालेट इन्ट्रड्युस्ड बाय फेसबुक? फेसबुकआ बावैसो वालेटनि नाम फोसावनानै होदों। बे जाहैबाय नोंथांमोना बाहाय मोनब्रै अपसन नुनो मोनदों। फार्स्टआव केलिब्रा, रुपी, नगलथ्रुम, टेका। बे जाहैबाय राइट एन्सारा A नाम्बारनि केलिब्रा। केलिब्राया जाहैबाय डिजिटेल वालेट अफ फेसबुक। रुपीयाथ' भारतनि रुपिस फैसानि मुं, नगलथ्रुमा भुटाननि फैसानि मुं, टेकाया बांलादेशनि फैसानि मुं। बेखौ नोंथांमोना गोसोआव ला। नेक्स्टआव जोंदों व्हाट इज द रेंक अफ इन्डिया इन FDI 2019? FDI 2019 आव भारतनि रेंकिंआ बेसेबाङाव मोननो हादों होनदों। बे जाहैबाय 10। अपसन Cआ एन्सार 10 पजिशन बा 10 रेंकआव मोननो हादों। FDI आ मा बुस्थु? फरेन डाइरेक्ट इनभेस्टमेन्ट। फरेन डाइरेक्ट इनभेस्टमेन्ट। बे जाहैबाय FDI 2019 आव रेंकिंआ 10 पजिशनाव मोननो हादों जोंनि भारतआ। नाथाय फार्स्टआव सोर दङ? फार्स्टआव USA आ मोननो हादों। बेखौबो मिथिनानै ला। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनदों हु इज द प्रेजेन्ट इडुकेसन मिनिस्टार अफ आसाम? जोंनि आसामनि दानि इडुकेसन मिनिस्टारा सोर होननानै बुंदों। नोंथांमोना बेखौ मिथियामोनब्ला दा आथिखालाव मिथिनो मोनसिगोन। बाहाय मोनब्रै अपसन दङ। बेनिनो फार्स्ट राइट एन्सारा जाहैबाय सिद्धार्थ भट्टाचार्य। सिद्धार्थ भट्टाचार्यआ दानि इडुकेसन मिनिस्टार। बेनिफ्राय फार्स्टआव नुनो मोनदों जगदीश मुखी। जगदीश मुखीया सोर बिलाय? आसामनि गभर्नर, प्रेजेन्ट गभर्नर जगदीश मुखी। सर्बानन्द सन'वाला सोर बिलाय? प्रेजेन्ट चिफ मिनिस्टार अफ आसाम। बेनिफ्राय नुनो मोनदों चन्दन ब्रह्म। चन्दन ब्रह्मआ सोर बिलाय? बर'नि सासे MLA आरो बिथाङा मोननो हादों मा मिनिस्टार मोनदों नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। आसामाव बिथाङा मोनसे मिनिस्टार बिबान मोननानै दंगासिनो दङ। बे जाहैबाय टुरिज्म मिनिस्टार। टुरिज्म मिनिस्टार आसामनि बिथाङा आथिखालाव मोनगासिनो दङ। बेनिखौ गोसोआव लानो नांगोन। दा नैबे कुइसननि राइट एन्सारा जाहैबाय सिद्धार्थ भट्टाचार्य, अपसन C। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा दा जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्सनि कुइसन मोनबाय बियो नोंथांनि थाखाय माबा मोनसे हेल्प जादों जानो हागौ। बेखौ आं मिथिगौ। हेल्पफुल जादोंबा नोंथांनि थाखाय नोंथाङा लाइक खालामनानै हो आरो दासो गोदानै फैनायबा नोंथाङा खनसेबाव दाबो खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो आरो नोंथाङा डिसक्रिपसनाव थाबैनो हाब। डिसक्रिपसनाव बेफोरबायदि गुबुन गुबुन गोबां भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन। डिसक्रिपसनाव गोबां लिंक दङ। दिनैनि थाखाय एसेनोसै।